इयुन जोलैया बेसेबां सांग्रां फैबाय थानाय समाव जोंनि टटेल ट्राइबेल माहारिनि थाखाय ओनसोलनि थाखाय उन्नतिनि थाखाय बड'लेण्डनि थाखाय थागथियारि जानो खामानि मावनो इयुन जोलैया बेसेबां सांग्रां दिनैनि दिनाव बेखौ सावरायनो थांगासिनो फैबाय थानाय 5 बोसोर 10 बोसोर नङाब्ला within a short period of time जोङो we are going to achieve a good opportunity नंगौ नामा बे खोथाखौसो जोङो मोनसे गलखौ मोननो थांगासिनो दं नामा আমি এটা ডাঙৰ গলটো পাবলৈ গৈ আছো নাকি এই কথাটো আজিৰ তাৰিখৰ নৱপ্ৰজন্ময়ে চিন্তাধাरा কৰিছে নাকি जों साननो हानांगोन जोंनि गेजेराव टेबल टक थानांगोन सांग्रां जानांगोन खामानि मावनाय फरायनाय गावबागाव थांखिखौ होसोनायजों लोगोसे माखासे जोङो जोंनि इयुननि थाखाय थागथियारि जानांगोन आरो मोनसे बाथ्राया थार जे दिनैनि दिनाव मोनसे खोथाखौ जोङो गभर्नमेन्टआव आपिल खालामनांगोन आं बेखौ बारे बार बुंबाय थादों जे दिनै जायफोर ट्राइबेल आइजोफ्रा अना ट्राइबेल मोजां मोनलायनायनि खेथ्रआव जोंहा बादा गैयाबा बुंनांगौ गैया लाभनि खेथ्रआव लाभ करा मरम करार खेथ्रआव মই ক'ব লগা এখন নাই কিন্তু যদি মেৰিজ হয় মেৰিজ হোৱাৰ পিছত এই ছোৱালীৰ যিটো ট্ৰাইবেল ষ্টেটাছ ট্ৰাইবেল সাৰ্টিফিকেট এইটো কাট কৰিব লাগে অতি শীঘ্ৰে অতি সোনকালে बिनि ट्राइबेल सार्टिफिकेटखौ दाननांगौ जोङो जोंनि मोनथायखौ ओरैनो जोंहा खम बिबांनि खम परिमाणत अधिकारत आमी जियाय थाखिसे एथियाव चलि आसे बेवहाय जोङो सोरनोबा बे अधिकारखौ डिभाइड खालाम हाया এই ক্ষেত্ৰত আমি কারোর লগত এই অধিকারটো শেয়ার কৰিব নোৱাৰি जिन्दगी নোৱাৰিব खारनটো কি হল जोङो मा खोथाया जाहैबाय जोङो जोंनि अधिकारखौ गुबुननो होनो हाया बेनिखायनो सोरबाया उना ट्राइबेलजों हाबा जायोबा बेहा रुजु रुमु मा रायजो जायो बेखौ जोंहा बुंनांगौ गैया खिन्थु बिथांजोनि ट्राइबेल सार्टिफिकेटआ गोख्रैयैनो दानजानांगौ खारन बेजों गोबां खामानि इयुनाव बे मेट्रिमोनियेल एलायन्सनि गेजेरजों थ्रु दि मेट्रिमोनियेल एलायन्स अफ ए पार्टिकुलार वुमेन गुबुना माबा मोनसे खामानि मावनो सुजुग सुबिदा मोनो आरो जोङो गुबुनारिफोरनि आखायाव that means नन ट्राइबेल पिपलनि आखायाव हा ट्रेन्सफार जानायखौ जेरै गोदो बिटिसिआव लिरनाय दंमोन बेयावथ' गुबुनाव बबेसिम गैया बेखौ जोङो बानायनांगौ ट्रेन्सफारा जाहाथे गुबुनाव जाया माथि जुदि অনা ট্রাইবেল মানুহ তো মানুহ হিচাপে আমি সন্মান কৰোঁ ইয়াত ক'ব লগা নাই মই ক'ব লগা নাই কিন্তু ট্ৰাইবেলত মাটি যদি বিক্ৰী কৰিব পাৰে ইয়াত আমাৰ লছ আছে এই কাৰণে যাতে বিক্ৰী কৰিব নাপাৰে আৰু কিনিবও নাপাৰে এই কথাটো আমি অবজাৰ্ভ কৰিব লাগে আৰু ট্ৰেন্সফাৰটো যাতে নহয় এই ক্ষেত্ৰত আমি ফিউচাৰ জেনেৰেশ্যন বিলাকে কাম কৰিব লাগে এই কথা হ'ব লাগে এই ক্ষেত্ৰত আমি এটাটো হল ট্ৰাইবেল সাৰ্টিফিকেটটো কাটি দিব লাগে যদি ট্ৰাইবেল ছোৱালী অনা ট্ৰাইবেলৰ লগত বিয়া পাতে আৰু নাম্বাৰ সেকেন্ডটো হল ট্ৰাইবেলৰ মাটিটো অনা ট্ৰাইবেলৰ হাতত যাতে ট্ৰেন্সফাৰ না হয় बे मोननै এই দুইটাটো আমি মেইন অবজেক্ট হিসাবে লৈ পেলাই আমি বড় জাতিৰ ৰক্ষা কৰাৰ কাৰণে ট্ৰাইবেল মানুহসকলক ৰক্ষা কৰাৰ কাৰণে আমি এইখিনি চিন্তাধাৰাটো আমি কৰিবই লাগিব কামটো কৰিবই লাগিব এই खोथाखौ आं बुंबाय नोंथांमोना मा सानो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय मोनसेया जाहैबाय within a short period of time we are going to achieve a great our goal
and we are going to successful to protect our land and rights and privileges बे खोथा दा नोंथांमोना बिनि सायाव मा सानो कमेन्ट सेक्सनाव जरुर फोरमायहरबानो जाबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ।